UPPL जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 रंजित बसुमतारी जिंदाबाद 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 नायगाव साउथ डिस्ट्रिक्ट नायगाव मावजागावनि फारवान मावजागाव दिनै UPPL दोलोआव नोंथांमोना मदद होनो सिगांबोदों मा फोरमायगोन बे समाव मानि थाखाय मोजां मोनो UPPL थारमाने जों आगोल माने बिजबो दं नालाय ओमफ्राय आं बिजिएमसिनि सासे नायगाव प्राइमारिनि सक्ति केन्द्र इनचार्जमोन आरो दा जों केन्डिडेट हिसाबै दा बे BPLआव जों जइन जानो फैदों आरोखि गामिनि माखासे मानसिफ्रा आरो माखासे खावसे UPPL दंखायो नाथाय माखासे कर्मि बिजिपि वर्कार दं नालाय जों दा खावसे फैनाय जादों UPPLआव जइन जानो थाखाय दिनै नोंथाङा फैबाय नोंथांजों लोगोसे आरो बेबायदिनो फैबावगोन नामा दंबावो माखासे उसुबिदानि थाखाय हास्लाबाखै इमारजेन्सि फैस्लाबनो हायाखै न'खर लोमजानाय सानदों लाबोजोबनो हायाखै आरो फैबावो दंबावो माखासे मानसि हास्लाबाखै आरो जों दा जों 8जनल' फैनाय जादों दंबावो हा जोंजों दाबो 7जन 8जन फैबावगोनदां 7जनसो दङ केपासिटि गामियाव आरो खावसे UPPL दंखायो गामियाव UPPL खौ मानि थाखाय मोजां मोनदों नोंथांमोना जों माने UPPL थाखाय जों मोजां मोनो जों हारिमुनि थाखाय बर' हारिनि थाखाय ट्रेडिसनेल उनाव डेभेलप जागोन फिउचारनि थाखाय बेखौ साननानै जों आवगायबोदों आरोखि जों गोदो नांगोलावनो थांखायाखै मानो बुंनो होनबा आंबो थादोंमोन फरायसा गारफिनदां माखासे माबा बुस्थुफोर फेसिलिटि मोननो थाखाय दुखु मोननानै बेनिफ्राय ओंखारनो फैदों आरोखि माबानिफ्राय नांगोलनिफ्राय आंबो सासे पुलिसजों जादोंमोन बे नायगाव प्राइमारियावनो नाथाय दा बेखौ दुखु मोननानै दा एंगारनानै बिजिआव हाबदोंमोन आरो दिनै बिजिनिफ्राय जेबो मोनथाय सुबिदा मोननो थाखाय दाखालि साथा फैसा हरदों थाइसे मोनाखै आं सक्ति केन्द्र हिसाबैबो बे आं दुखु मोननानै दिनै जों गामि कयजन बिजिपि वार्कारखौ लानानै दिनै बे जइन जानो फैदों आरोखि जाहाथे जों सारा मोजां मावगोन होननानै होनाय हिसाबै जाहाथे भबिष्यत जोंनि फिउचार लाइफआ गथ'नि थाखाय मोजां जायो इडुकेसन लाइफफ्राव बिनि थाखाय जों बे माखासे हान्जाखौ दोलोखौ लाफैनो होदों आरोखि आरो फैबावगोन आरो माखासे जों गामिनिफ्राय दङ आरो जों बावखुंग्रि समस्ति बावखुंग्रि बियाबाव रन्जित बसुमतारिया बिसायख'थि गेलेगोन नोंथांमोननि केन्डिडेट नोंथांनि नोजोराव देरहागोन ना देरहाया बावखुंग्रि बियाबाव आंथ' सन्देह देरहागोन बादि देरहा आइडिया माने आरो आं माखासे आदिबासिबो लोगो दं आंनाव पार्टनार दं गार'फोर दङ बेखौ लाबोफायो दाबो आङो बेखिनि आं साहस दं आरो आंनि लोगोबो दङ गोदो फरायसुनाय माखासे मानसिफ्रा दाबो लाबोफायो बे नांगोल फाजों दाबो हायो माखासे मानसिखौ बेखिनि आं साहस दं आरो बेखौ आं बुंनो रन्जित बसुमतारी बिथाङा रायजोफोरनि मदद मोनगोन होननानै सानो आं सानो बेखौनो मोजां मोनगोन आरो मोजां मावगोन साननानै जों बे पारपासाव फैनाय जायो आरोखि जाहाथे आरो उनाव जों गार'फोर सावथाल आदिबासि लाबोनो हागोन आरो बेखिनिया केपासिटि दं आरो आंनि आखायाव मानसिफ्रा आरो बै नांगोल मानसिखौ लाबोनो हागोन आं सन्देह दं बेखौ आरो दाउट दं आरो मानि थाखाय मोजां मोनदों माने सार दाखालि जोंखौ मिटिं जानायाव जोंथ' UPPLआवमोन नालाय नांगोल पार्टिनि मानसिफ्रा जोंखौ सोदों आरो नाम हरदों लिस्ट हरदों दा मिटिङाव ओंखाराबाबो जों दाय जागोन नालाय जों ओंखारनांगौ जादों सार बेनो आरो दा बेहायनो होगोन सारानो देरहागोन सारनावनो होगोन साबैसे फैदों नोंसोरो जों बुरजा दङ बे गासिबो जोब सार मा गामिनिफ्राय जाथ्रासिगुरिनि दं ओमफ्राय जों बमब्रागुरिनि दङ जों जाथ्रासि बिसोर बमब्रागुरि गामि दरनैनि बावखुंग्रि बियाबाव रन्जित बसुमतारिखौ माबायदि भटआव देरहागोन नोंथांमोना भटखौथ' देरहागोन देरहानाया जों बेहायनो होगोन सार नोंथांमोनजों लोगोसे आरो गोबां मानसि फैनो दंबावो नामा बेबायदि फैनो दङ दंनाया सार खायसेखौ सोनो हादों खायसेखौ सोनो हायाखै बेहायनो दङ आरो थांनाय समाव धनेस्वर गयारिया नोंसिनि औ थांदों मा खामानि मावदों होननानै सानो जेबो मावाखै जेबो हराखै सार बिसिनिफ्राय जों जेबो मोनाखै बिसोर एमसिएलए थानाय समाव न' बां मोनदों नाथाय लामा न' मोनाखै सार जेबो मोनाखै जोंनाव अरुणादयबो गैया सार जेबो मोनाखै जों न'बो गैया जेबो मोनाखै जों दा नैबे UPPL माबायदि सहाय खालामगोन सानो नोंसिनि रायजो राजा दाथ' जों मोनगोन बादि सानदों रायजो राजा सहाय होगोन लामा सामा जाजोबदों आगोलनि बादि नंला दा मोजां जागासिनो दं